दे थाफिनदो नायजेनदो Oh no! औ मा टेस्टिं नायदो टेस्टिं ट्रायल बियो दे दाना नंगुबै जाथारसिगोन खोमा फिसा फिसा लादो नंगुबै दे एबार बोरियाव दं नालाय एबारा नंगुबैखौ गार जै बोरैबा जाबाय गाबाय दैया ओरैसो नोङो दा बोरियाव दं बाथोनाब्रा र' आं जै एबार रेडि होनबानो जाबाय दै एबार स्टार्ट गैला माबा गैला ट्रायल गैला रेडि दैयाव बोरियाव दैयाव दैयाव गाला जोब्बाय खेबसेनो Snoop Dogg! Let me come at you, दैयाव